खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं फोजोंसार बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबाव दं बिटिसि बिसायख'थियाव एनडिएफबिआ बिपिएफखौ मदद खालामगोन प्रमद बर'आ इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि जाबाय बिटिसि बिसायख'थियाव एलायन्स खालामनायनि बागै 29 फेब्रुवारि खालिसो बिजेपिआ थांखि लागोन बर' रेबग्रा जथुम्मानि थावनिखौ काजलगावनिफ्राय सोलायनानै नागालेण्ड नांजाबनाय गलाघाट जिल्लानि सरबफोथार कलेजाव थि खालामबाय सासे बांलादेशी आसामाव हाबफैयोब्लाबो बिजेपिनि 42 लाख मावथिफोरा प्रार्थी नागारगोन उदालगुरियाव बिपिएफ मावथिखौ दुथांफोरा गावथारलांदों दानिया आबुं रादाब फैगौ एप्रिल दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव एनडिएफबिनि मोनथाम हानजाया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टीखौ मदद खालामगोन बे बानबुंथिखौ होदों पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे हानजानि लिंथुमगिरि गरजान मुसाहारिया चिरां जिल्लानि बासुगावआव खुंनाय मोनसे जथुम्मायाव गरजान मुसाहारिया बुंदों दि बिटिसि बिसायख'थियाव एनडिएफबिनि धीरेन बर' आरो रन्जन दैमारि हानजाया बिपिएफखौ मदद खालामगोन बबेखानि बि सावरायग्रा हानजायाबो बिपिएफखौ मदद खालामनायनि फारसे ओरैहाय एनडिएफबिनि गासैबो कन्डिशनफोरखौ हाग्रामाया गनायनानै लायोब्ला एनडिएफबिआ बिपिएफखौ मदद खालामगोन होननानै बुंदों धीरेन बर'आबो मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थियाव एनडिएफबिआ गोदान राजखान्थि पार्टी दानाय नङा नाथाय गुबुन पार्टीखौ थोंजों मदद खालामनानै बिसायख'थियाव बाहागो लागोनआ रोखा थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथायाव सागान होखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानाय आगुनि आफादगिरि प्रमद बर'आ राजखान्थियाव गोख्रोङै बाहागो लानो थाखाय इउपिपिएल हानजायाव जयेन खालामबाय बिजनियाव खुंनाय इउपिपिएलनि 4थि बोसोरारि जथुम्मायाव प्रमद बर'आ इउपिपिएलआव उदाङै मुं थिसनदों सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला इउपिपिएलआव हाबफैनाय लोगो लोगो प्रमद बर'नो पार्टीनि मावफुं आफादगिरि बिबानखौ होदों इउपिपिएलआ दिनैनि हाबाफारिया मोनसे इंगित होदों बयबो रायजो राजानो बिटिआर ओनसोलाव गोजोन लाबोनायजों लोगोसेयैनो राजखान्थिनि जे सोलायनाय बे सोलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय मानो होननानै बुंबा इउपिपिएलआव दिनै गोबां हानजानि आफादफोरनि दैदेनगिरिफोर मावथिफोर बिथांमोना दिनैहाय गुबुन गुबुन हारिनिफ्राय जगदान खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसे समनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सहि होगिरि प्रमद बर'आबो इउपिपिएल दलाव हाबनानै इउपिपिएल दलखौ दैदेननायनि बिबानखौ लाफैदों खामानि मावलांनायनि बिबान लाफैदों आरो फैगौ बिटिआर इलेक्सनखौ जों देरहासार जानानै जोंनिनो सरकार लाबोनो थाखाय जों गासिबो थागथियारि जादों आथिखालाव माबेबा एलायन्स पार्टी जागोन होननानै बिनि सायाव फोरमायगोन जोंहा दाबो रावजोंबो एलायन्स जायाखै खिन्थु जोङो बिजेपिखौ खावलायदों जे बिथांमोना जिहेतु सुक्तिखौ खालामदों बिथांमोननिनो सरकारानो तो बिथांमोननि मोनसे नैतिक दायित्व जायो मरेल रेसपन्सिबिलिटि जायो जे बे सुक्तिखौ जेरैखिजाया जाफुंनाय एबा मावफुंनाया बेनिखायनो जोङो इउपिपिएल आरो बिजेपिजों गोरोबलायनानै खामानि मावनांगौनि गोनांथि दङ दा बेनिखायनो बिजेपि गभर्नमेन्टखौ बे बिथिङाव साननो आङो खावलायबाय थादों बे बिथांमोननि थांखिनि सायाव सोनारगोन जों माबोरैहाय गोरोबलायनानै खामानि मावो मख'नो गोनांदि एप्रिल दानावनो जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ प्रमद बर'खौ बिटिसिनि सिइएम मासिनि बिजाथि दैखांनानै बिसायख'थियाव बाहागो लानो जानजि खाफ्रादों बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ बिजेपि आरो एजिपिखौ खौसेयै बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा दाबि खालामबोगासिनो दंब्लाबो दासिमबो रोखा जायाखै बिजेपिआ आलादायै बिजाथि दैखांनायनि इसाराखौ होगासिनो दं बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव बुंनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थियाव गुबुन पार्टीजों एलायन्स खालामनाय खालामैनि सायाव फैगौ 29 फेब्रुवारि खालिसो पार्टीआ थि खालामगोन मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावनो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफजों एलायन्स खालामनो गोसो जायैनि इसाराखौ बिजेपिआ होबोगासिनो दं बिपिएफजों एलायन्सआव थाखानायनि उनावबो गुबुन ओनसोलारि पार्टीजों एलायन्स खालामनायनि बागैबो बिजेपिआ फोरमायथिदों बर' रेबग्रा जथुमनि 36थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै फैगौ मार्च दाननि 15, 16, 17, 18, 19 आरो 20 खालाराव सानद'नि हाबाफारि लानानै बानजायनो गोनां नेशनेल ट्राइबेल बुक फेस्टिभेल आरो इन्टारनेशनेल लिटारारि फेस्टिभेलनि थावनिखौ सोलायनाय जाबाय मख'नांदि चिरां जिल्लानि काजलगावआव जोबोर गाजा गोमजायै खुंनो गोनां जथुम्माखौ फैगौ एप्रिलनि गिबि बाहागोआव खुंनो गोनां बड'लेण्डनि बिसायख'थियारि थासारिखौ नोजोर होनानै नागालेण्ड नांजाबनाय गलाघाट जिल्लानि सरबफोथाराव बानजायनो थि खालामनाय जादों बे बाथ्राखौ इंखंनि रादाबगिरिनो मिथिहोयो बर' रेबग्रा जथुमनि नेहाथारि आनन्दराम औवारिया
मख'नो गोनांदि बे थुनलाइयारि हाबाफारियाव गासै मोनबा थुनलाइयारि बान्था गथायनाय जागोन साबा गेदेमा लिरगिरिमोननो। बेनि अनगायैबो साहित्य अकादेमि आरो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया फसंथाननि सुंथानायजों बायदिसिना थुनलाइयारि हाबाफारि बानजायनाय जागोन। बेनि अनगायैबो साहित्य अकादेमि आरो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया फसंथाननि सुंथानायजों बायदिसिना थुनलाइयारि हाबाफारि बानजायनाय जागोन। नेहाथारि आनन्दराम औवारिया फोसावबावनाय बादिब्ला देग्लायनि जोनोम सान फालिनायाव मिशन 2020नि जाफुंसारनाय आरो उन समाव मावफुंनो बिथांखि सुजुनाय लोगोसे फैगौ 3 बोसोरनि थाखाय बर' रेबग्रा जुथुमनि गोदान मावफुं आफाद दानाय जागोन। खाजों सासेबो बांलादेशिया आसामाव फैनो हाया। जुदि सासेसो बांलादेशिया आसामाव हाबफैयोब्ला अब्ला रायजोनि 42 लाख बिजेपि मावफारिया आरो सोद्रोमाफोरा खनसेयैनो पार्टी नागारगोन होननानै बुंदों आसाम बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ। रनजित दासआ मिथिहोनाय बादिब्ला इनार लाइन पारमिटनि बागै पार्टीया दासिमबो जेबो रोखोम सावरायनाय जाथ'वाखै। फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिया 100+ लाना सोरखार दाफिननायनि सिगां एबा मिशन 100खौ मावफुंनायनि सिगांनो पौरसभाखौबो बिजेपिया दखल खालामगोन होननानै दाबि दैखांदों रनजित दासआ। थांनाय मोनाबिलियाव उदालगुरि जिल्लानि गुरुवाजाराव बिपिएफ दोलोनि सासे मावथिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गावथारलांदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां उदालगुरि जिल्लायाव बिपिएफनि सोद्रोमाखौ गावथारनाय जाथाया बिसायख'थिनि थासारिखौ दुंहावसिन खालामदों। बबेखानि गावथारजानाय सुबुंखौ 50 बोसोर बैसोनि खायरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव फुथियासां न'नि दालांनि सेराव थानाय गंसे साहा गलायाव जिरायना थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा दैखांनानै लाङो आरो दालां सायाव गावथारलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।